माथाइनि बाबालाब बासारि फरायनि जायफ्रा गुरै बिसोरो बोर होजाग्रा बुहुमा बिसोरनिनो जाग्रा इसोरा बे गोथार बाइबेलसारि फरायनायनि गेजेरजों दिनैनि मोनाबिलि समाव गेदेरथार जोंनि सायाव बोर लाबोथोंसै। बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां आं गुसुङै बे जाबाय जिसु ख्रिस्ट'आ गावनि चेलाफोरजों लोगोसे फोथायारिफोरखौ लानानै मोनसे हाजोआवहाय उपदेश होनाय बोसोन होनाय मोनसे बाइबेलसारि जायफ्रा गुरै बिसोर बोर होजाग्रा। बिदिब्ला जों बेजोंहाय मिथिनो हायो सोरबा मानसिया नम्रता बा एबा गुरै जिउ खांनो हादोंब्ला बिनि जिबनाव एकदम इसोरनि आशीर्बादना दङ। बे जाहैबाय आं बुंनाय राव नङा, नाथाय गोथार बोसोना जोङो दिन्थिदों गुरै मानसिफ्रा बोर होजाग्रा होननानै। गुरै होननानै बुङोब्ला मोजाङै बेखेवनो हायाब्लाबो एक्सप्लेन खालामनो हायाब्लाबो जों बयबो गुरैया माखौ बुङो एसेब्लाबो जों मिथिखागौ। गुरै होननानै बुङोब्ला बियो माब्लाबा समावहाय सोरबा मानसिजों खहा खालामजाब्लाबो जेरैबादि बिजोंहाय खोथा बुंलायनांगौमोन बुङालासे गावखौ हमथानानै थानो हानाय मानसि। खहा जाबाय बुंथावथावमोन, थेवबो बियो गावखौ हमथानानै थानाय, सैसोनाय, राग जोंनांगौबो रागखौ हमथानाय, सैसोनांगौ समाव खोथा बाथ्रानि सैसोनानै थानाय, नैबेखौनो नम्रता होननानै बुङो बा गुरै होननानै बुङो। दा गुरै होननानै बुङोब्ला बे गुरैया गालाथियाव नायोब्ला बियो गोथार जिउनि फिथाइ, गोथार जिउनि फिथाइसो। गालाथिया 5:22 नायोब्ला गुरैया गोथार जिउनि फिथाइ माने इसोरनि मोनसे आखुथाय। सोरनिबा मानसिनि जिबनाव बियो गुरै बे जिबनखौहाय दिन्थिनो हादोंब्ला बियो मोनसे गोथार जिउनि फिथाइ बा इसोरनि आखुथाय आरोखि। दा बे गुरै होननायावहाय गोबां बाथ्राफोर हाबनानै थादों। बे गुरै होननायावहाय बे गुरै मोनसे सोदोबाव गोबां बाथ्राफोर हाबनानै थादों। दा बे बाथ्राखौनो बुजिनो थाखाय आङो एसे खोथाफोर बुंनो थाखाय हास्थायदों बुजिथावथाव जानाय बादि। मोनसे समावहाय दैथुना जेब्ला ग्रेजुवेट जाबाय, ग्रेजुवेट जानायनि उनावहाय लास्ट जुन ना जुलाइयावहाय आङो गयखौ दोनथाबथारदों आरो लास्ट गय खानो दोनथाबदों। ओमफ्राय बे गया 3 कुइन्टेल जादों। बे समावहाय 2200 2500 बिदि थाङोब्लानो देग्लाय गया गोगोम जाथारखादों। 2200 2500 मोनबायनो उमुखआ ओरैबादि होनलायोमोन आरोखि। जानो हागौ 10 बोसोरसो जाबाय बा 8 बोसोरसो जाबाय। बिराद गोगोम मोनदों दामा होननानै बेबादि बुंलायो। दोनथाबथारनानै आंनिया 3 कुइन्टेला ओरैबादि दाम मोनबाय 6000 कुइन्टेल मोनदों। बयबो बा कुइन्टेलाव 6000 मोननायखौहाय बा होनदों। दाथ' 8000 थांबाय, देग्लाय 9000सो थांनो सम्भब दङ होननानै बेफारिनिफ्राय खोनाबोनाय बाथ्रा। दैथुना गुवाहाटीनिफ्राय फैदों। ओमफ्राय फैनानैहाय दानिया 3 कुइन्टेलावनो एखे 18000 मोनबाय आङो। थोलै पिकनिकनाव ओंखाम जाहैदोंनि फेमिलियैनो होननानै स्टार हटेलनि दामफ्रा एसे जुदा। साहायाबो बेयाव 100 थाखा खालायाव हनै रबटना हाबनानै बिमायजोंहाय सोंहैबाय माब्रै दामफ्रा नायथारबाय इयो। बिनिफ्राय दैथुना होलांदोंनि स्टार हटेलावनो थांबाय। थांनानै ओरैबादि भाग्य मोजां सुखिनिउटिनि फिसाज्ला दङ बेयावहाय हटेल मेनेजमेन्ट लानायनि। जों हाबनायजों बिनिया डिउटिया फिनिश जानानैहाय डिउटिनिफ्राय ओंखारबोनायजों ओमफ्राय जोंखौ नुनानै बिबा मा बुंबोखो आंनि बे एखे बिथावै बिमावैफोर बे आंनि बिदाफोर निस्सय बुंबोथारदों। जों मिथिया, खिन्थु माखासे नुथाया जों आन्दाज मोनदों बियो आंनि मानसि होननानै फैदों सुखिनिउटिनि फिसाज्लाया। बेनिफ्राय जों जेब्ला जाबाय, जानायाव बोरमा बेदर दरसे, ब्रयलार दाउ दरसे। नायनानैथ' बे बेदरना माबादि जागोन बेलाय
बिनि रोसिखौ नायोब्ला रसखौ नायोब्ला माने मिस्थि बादिसो नुलायदों जाखर मिस्थि बादि नुलायदों माबादि जागोन बेलाय जेब्ला जाब्ला आं ओरैबादि गोसोआव दङ दिनैसिमबो आं बुङो आरो बेबादि ओंख्रि जिबनाव आं मोनजाफेराखै बोरमा बेदरनि टेस्ट मोनजाफेराखै बियो स्टार हटेलखाय बिसिनि संनायाव माखासे बेसेन गोसा बुस्थुफोर जेरै बाटार बायदि रोखोमनि बेबायदिनो गोथाव बुस्थुफोरखौ होफादों जानो हागौ ओरैबादि बोरमा बेदरना गोथाव ओमफ्राय दानिया ब्रयलार दाउआबो ओरैबादि संनायनि बेयाव होफबनाया माबा माबि बेसेन गोसा बुस्थु होदों ओमफ्राय बिबो ओरैबादि बोरमा बेदरनानो दसेबो माबा गैया दसेल'खा बिराद गिदिर ओमफ्राय बेगें गैया साथामनियाबो ओरैबादि गोथाव खुसिजोंनो आं लोगोफोरनो खोथाफैबाय सानैसो लोगोफ्रा थांनानै जायोब्ला बिसोर आं बादि मोनजायाखैलाय बिसोर हाद्दि हुद्दि बोरमानि हाद्दि हुद्दि मोनजाहैबाय आरोखि ओमफ्राय आं बेखौनो सानना लाबाय आंनि फिसिगिनि गथ' दंमोन नालाय बे बिथावै होननानैहाय बियो अर्डार होलांदों बिनिखायनो एखे बोरमा बेदरना बेगेङानो गैया ओरैबादि गोसोआव दङ एफाग्राबखौ आं मोनजानाय नंलिया जिबनाव होननानैहाय ओरैबादि गोथाव जादों एखेयाखौनो जों सङोब्ला थावनाय नङा दाखाल मार्चआव जों बेंगलाव थांबाय अमलनि हिन्जावा ओरैबादि संनो गोरोंखा सिगांनि दाउ बेदरना ओरैबादि गोथावमोन खिन्थु बानजुत गोसाखाय फांखाव थानांलायदों जोंनिया माबाया केसियारा बोहैजोबखादों उननि थांगासेयावला थाइसेल' हो होननानै होबाय आरोखि थाइसेल' बानजुत नाखौ ओइदिनहाय मैसो बेदर बे बाराव मैसो बेदर जानाय नामा आदै होनना जोंनियाव सोंदों अमला ओमफ्राय दे जानोसै मैसो बेदर नाखौ होननानै ओमफ्राय ओरैबादि संबावबाय बे मैसो बेदरना जों बयबो फालुंबो थांदोंमोन ने फालुंआ सानसे जानो हायाखै बिदिनो जानो हादों मैसो बेदर नाखौनो अमलनि हिन्जावा ओरैबादि संलायबाय गोथावानो माने बोरमा बेदरनि टेस्ट ओरैबादि संनो गोरों जा गोथावखा जों खनले बाख्नायबोबाय मैसो बेदरब्लाबो बोरमा बेदर बादिल' जादों होननानैहाय एखे बेदर नाखौनो सोरबा सङोब्ला थावा सोरबा सङोब्ला बिराद गोथाव जायो थारमाने संनायनि टेकनिकनि सायाव ओमफ्राय माखासे होफबनायनि दा आं बे बाथ्राखौ बुंनाया जाहैबाय नम्र बे नम्रआव ओरैबादि रस हाबसोनानै थानाय बिसय बियो नम्र होननायजों लोगोसे बे नम्रआव गुबुन गुबुन आयदाया हाबसोनानै थादों आं दहाय एसे सिगाङाव बुंबाय नम्रता बुंनायजों लोगोसे बे नम्र होननाय व्यक्तिनियाव बे नम्रतायाव अननाया हाबसोनानै थाफायो अननाय गैयाब्ला बे मानसिया नम्रता जानो हाया नम्र गुरै होननायजों लोगोसे बेयाव अननाया हाबफानानै थाखायो आरो बे अननायाबो गोथार जिउनि फिथाइ बा इसोरनि आखुथाय बियो गालातिया 5:22 नायोब्ला अननाया हाबसोनानै दङ बेयावहाय आरो बेजों लोगोसे नम्रता होननायजों लोगोसे सैसोनायाबो बेयाव हाबफानानै दङ नम्रता मानसिया सैसोनाय मानसिखौसो नम्रता होनो जाय मानसिया एसेयावनो उत्तर होआ एसेयावनो जोंगोमाङा एसेयावनो गाज्रि मोना बेखौसो नम्रता होनो बेयाव सैसोनाया हाबसोनानै थायो आरो सैसोनायाबो गालातिया बे 5:22 नायोब्ला बेबो गोथार जिउनि फिथाइ नम्रताबो गोथार जिउनि फिथाइ आरो बे नम्रतानियाव मा थाबावो नम्रता होननायजों लोगोसे सेल्फ कन्ट्रल गावखौ हमथानाय जाय मानसिया गावखौ हमथायो बिसोर नम्रता जिबन खुंनो हायो खहा जानाय समावबो हमथानाय बोराबनांगौ समफोर सफैनायावबो हमथानाय दुखु मोनथावथाव समफ्रावबो गावखौहाय हमथानाय आरो बेबादि गोरोन्थि जाथावथावफ्रावबो गावखौ हमथानाय बेबादि अननाय सैसोनाय आरो गावखौ हमथानाय बे मोनथाम आयदाखौ सरजाबनासो बेवहाय गुरै नम्रताया जादों दा जिसुनि बुंनाया चेलाफोरनो हाजोआव दाफाफोरनो फोरोंनाय नम्र बिलाग धन्य जायफ्रा गुरै बिसोरो बोर होजाग्रा बुहुमा बिसोरनिनो जागोन नम्रफ्रा बोर होजाग्रा होननायनि ओंथिया बेनो जाय मानसिया अनसुला जाय मानसिया सैसोयो जाय मानसिया गावखौ हमथायो बे मानसियासो नम्रता जिउ खुंनो हायो
दा बेबादि खुंग्रा मानसिफ्रा बोर होजाग्रा होननानै जिसुआ रायतफोरनोहाय गाहाम रादाबखौ फोसावदों। आरो बे मानसिया मा होनो बुहुमा बिसोरनिनो जागोन, बे पृथिबिया बिसोरनिनो जागोन। जाय मानसिफ्रा नम्र बिसोरो बोर होजाग्रा। आरो बेजों लोगोसे जोंनो ओरैबायदि गेदेर एक्टियार होबावदों, जुदि नम्रता जायोब्ला बुहुमा जोंनिनो, बिसोरनिनो, नम्रताफोरनिनो। बेयाव बिराद गिदिर एक्टियार, एडमिनिस्ट्रेसन, संसार सलायनाय, हादर सालायनायनि एक्टियारनि खोथा बेयाव हाबसोनानै दङ। संसारा बिसोरनिनो जागोन। दा बे बाथ्राखौनो बुजिनो थाखाय आङो बिसान बिजाबाव थानाय 13 आयदा 12 आयदा 3 फुटनि बाथ्रा बुंनो थाखाय हास्थायदों। नोंथाङा मिथिगौना बाइबेलाव ओरैबायदि बाथ्राफोर दङ, बुहुमनि बयनिख्रुइबो गियानिसिन, बुहुमनि बयनिख्रुइबो धोनिसिन, बुहुमनि बयनिख्रुइबो समायनासिन किसिम किसिमनि बाथ्राफोर दङ। दा बुहुमनि गेजेराव बयनिख्रुइबो नम्रसिन मानसि होननानै बाइबेलाव मख'नाय दं। नोंथाङा मिथिगौना मिथिया? आं हले सिगांनिफ्राय मिथिगौ। आदा सुनेन, बाइबेलाव थानाय बयनिबो पृथिबिनिख्रुइ नम्रसिन मानसिया सोर मिथिगौना? मसे। मिथियाबो जानो हागौ। पृथिबिनि गेजेराव नम्रसिन मोननो ओरैबायदि नम्रखायनो इसोरा बिखौहाय बोर होदों। नम्रखायनो बिखौ एडमिनिस्ट्रेसन, हादर सालायनो, जातिखौ दैदेननो थाखाय इसोरा सालायदों। नम्र थाङाला हादर सालायनोबो खम नङा, जातिया थैगोन, हादरा गोग्लैगोन। सासे गोरोन्थि खालामनायनि गेजेरजों मोनसे जातिया एकदम थैनो गोनां जायो। बिराद सोमोनांथाव बाथ्रा बियो। दा मसी 12 आयदा 3 फुटआव बुंबाय, बुहुमनि गेजेरावनो बयनिख्रुइ नम्रसिन मानसिया जाबाय मसे। नम्र थाखायनो इसोरा बेखौहाय 6,03,000 इजराइलफोरखौ बायख'नो थाखाय ओरैबायदि गेदेर एक्टियार होदों। ओरैबायदि गेदेर एक्टियार होदों। बे शास्त्रआव बुंनाय बादि जायफ्रा नम्र बिसोरो संसारा बिसोरनिनो जागोन। बिराद गिदिर एक्टियार होजादों। नैबे एक्टियारखौनो मसेया मोनदों। दा मसेया गोबां आफुथि खालामदोंमोन, आं जेबो रोंथारा। नाथाय मसेनो इसोरा मा खालामदों? गंसे लावथि होदों। बे लावथिखौ लानानै इसोरा सोमोनांथाव खामानि मावदों। जेब्ला प्रथम इसोरा रायज्लायदों, मसेखौ बुंदों, मसे नोंनि आखायाव मा दङ? लावथि। दे बिदिब्ला बे लावथिखौ हावगारदो। गारनाय लोगो लोगो लावथिया जिबौ जादों। सोमोनांथाव। इसोरा बुंबाय, दे खनखांफिनदो। खनखांनाय लोगो लोगो जिबौआ लावथियाव महर सोलायदों। प्रथम मिराकल, पावार, जातिखौ दैदेननो, जातिखौ बायख'नो थाखाय मसेनो बे मिराकलखौ होदों। बिनिफ्राय मसेया बेनिफ्राय इसोरनि बोसोनखौ आजावनानै मिसर हादराव थांनानै बे सल'फोरखौ खोथायोब्लाथ' बहुद गोलाव। आङो सर्टयै बेखौल' बुंबाय, बे लावथिजोंनो ओरैबायदि सोमोनांथाव खामानि मावहैबाय। दैयाव बुयोब्ला दैया थै जाजोबदों। दैयाव थानाय जिब जुनारफ्रा थैजोबदों। आरो बे लावथिखौ लानानैनो गोजौआव थिखांनानैहाय दैयाव एम्बुफोर दंमोन, बे एम्बुफ्रा फैजोबनानै मिसर देशआवहाय एखे जानाय लोंनायबो बारस'नानै जानो हायि बादि जादों। सोमोनांथाव बे मसेया लावथिजों 10ता खामानि मावनानैहाय रायतफोरखौ दैखोनानै लाबोदों। नाथाय जेब्ला रायतफ्रा ओंखारबोनायनि उनाव बबेबा जायगायाव दै मोनलोङाखिसै, बिनिफ्राय बिदर मोनजायाखिसै, हाग्रा गिदिर गिदिर थाबायनायनि गोबां खुद्रिखांदों, गोबां प्रब्लेम जादों। नाथाय इसोरा जबान होखानाय बादि मसेखौ लाजि फोनाङाखै। नांगौ समाव दुलाबाथा बेदर जाहोबाय। मावा दाङा सोरगोनिफ्राय माना फिथा गोलैनानै बिसोरो 40 बोसोर बिसोरो फिथा मोनजाबाय थाबाय।
थेवबो दहम दहम खुद्रिखांदों इजराइलफ्रा खुद्रिखांनानै मुसिनि बिरुद्धिथा खालामदों मुसिनि बिरुद्धिथा खालामदों जेब्ला नायो अबिराम दान्थन ओमफ्राय आरो माबा नांबावोमोनलाय सासे बिसोरो मसिनि बिरुद्धिथा खालामदों जेब्ला मसिनि बिरुद्धिथा खालामदों इसोरा बे अबिराम दन्थन बिसोरो बांग्रिजों हा गावनानै गोदोनानै थैदों नैबेबादि सोमोनांथाव इसोरा प्रटेक्शन खालामदों आरो बेबादिनो मसिया इजराइलफोरखौहाय मिसर देशनि कानान नगर खाथिसिम बियो दैखोनानै लाबोदों बे जाबाय इसोरनि सिमान लानाय बा बे शास्त्रआव नुनाय बादि जायफ्रा गुरै बिसोरो बोर होजाग्रा एक्टियार मोनदों गथै हारिखौ दैदेननो थाखाय बे शास्त्रआव बुंनाय बादि बुहुमा बिसोरनिनो जागोन बुहुमा बिसोरनिनो जागोन माने दैदेननायनि गाहाय बिबाना नम्र मानसिफोरनियाव थागोन होननाय जादों एडमिनिस्ट्रेशना हादरखौ दैदेननाय समाजखौ दैदेननाय मण्डलिखौ दैदेननाय बेबादि दैदेननाय एक्टियारफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ नम्र मानसिफोरनि सायाव थागोन 6,03,000 इजराइलफोरखौहाय जुदिও बिसोरो बोराबदों रागा जोंदोंब्लाबो फोरबोनि अननायाव मुसिखौ जेबो खालामनो हायाखै गोबां समाव अन्थाइजों खुबैथाबनो थाखायहाय थामथिम जादों नाथाय खुबैथाबनो हायाखै मानोना मुसिया जोङो बे बिसान बिजाबनि 12 आयदा 3 पदआव दिन्थिबाय पृथिबिनि गेजेराव बयनिख्रुइ नम्रसिना जाहैबाय मुसि बाइबेलाव थानाय रेकर्डना मुसि बिनिख्रुइ आरो रावबो नम्रसिन गैले अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर फै जों नम्रता जानो थाखाय हास्थायनि जोंबो नम्रता जानो थाखाय हास्थायनि आंनि आयदाया जाबाय नम्रतानि एक्टियार जायफ्रा गुरै बिसोर बोर होजाग्रा बुहुमा बिसोरनिनो जागोन मुसिया एक्टियार मोनदों इजराइलफोरनि 6,03,000 मानसिफोरखौहाय दा बुंलाङोब्ला गोबां मानसिफोर दं जाय मानसिफ्रा नम्रता बिसोरो हादरखौ दैदेननाय जसेफनि खोथाखौ एसे बुंबावदों बिदिब्ला जसेफआ उन्दैनिफ्रायनो बे नम्रताखामोन नम्रताखायनो बियो इसोरनिफ्राय दर्शन मोनबाय थादों उन्दै बैसोआवनो माइमुथिनि खुलुमनायनि दर्शन मोनदों हाथरखिफ्रा खुलुमनायनि दर्शन मोनदों नम्र मानसिमोन नाथाय बिदाफ्रा बेखौ मा खालामदों बुथारनो खायदा खालामदोंमोन नाथाय बुथारनाखिसै मिसर देशनि मस्ला बेफारिफोरनो फानहरजानानै बियो प्रतिफार सासे सेनापतिनि न'आवहाय बियो बैसोर मस्ला बेफारिफ्रा बि प्रतिफारनियाव फानहरदों बिनि उनावहाय बियो बेयावनो देरनानै बे बाइबेलाव बुंनाय बादि बियो सासे धार्मिक नम्रता मानसिखाय प्रतिफारनि न'खरा ओरैबादि उन्नति जादोंनो माने एकदम लाख'नो हायि धोन जादों मा सान्थ्रि गाहायनि न'खराव थानायखाय प्रतिफारनि न'खराव थानायखाय बिनि न'खरा बोरगोनां जादों होननानै बाइबेला बेबादि बुंदों जसेफनि धार्मिकतानि थाखायनो जसेफनि नम्रतानि थाखायनो बे मिसरारि सान्थ्रि गाहायनि न'खरा ओरैबादि गोजौआव थांबाय नाथाय बियो धार्मिकता लाबो मोनसे टेम्पटेशनावहाय बियो ओरैबादि प्रतिफारनि हिन्जावा बिखौहाय मोननो हास्थायदों नाथाय बियो मोननो हास्थायसेयावबो जसेफआ गनायिखाय जसेफखौ उल्था फाव फान्दायनानैहाय जेलाव जोबदों आरो जेलावहाय जसेफआ थानो गोनां जादों बे बाथ्राखौ आं दाखालिबो एसे बुंहांदों आरो दिनैबो एसे गोसोखांनो थाखाय हास्थायदों मालाबा धार्मिक मानसिफोरनि जिबनावबो निदानफ्रा फैयो दे अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर जों बयबो मिथिगौ जसेफआ सासे धार्मिक मानसि होननानैहाय किन्तु बिनि जिबनाव टेम्पटेशन फैनानै बियो बासायाखै बियो एकदमबारे बे मिसरारि आयेननि नोजोराव बियो सासे मा होननानै बुङो दुसि मख'जानानै बियो जेल जानो गोनां जादों बै समनि मिसरनि मानसिफ्रा रावबो मिथियाखै जसेफआ निर्दोषि होननानैहाय प्रतिफारनि हिन्जावल' मिथिगौमोन सान्थ्रि गाहायनि हिन्जावल' मिथिगौमोन जे बियो निर्दोषि गावसो खोथाखौ बानायदों होननानै बिनिफ्राय रावबो मिथियाखै जेरै बे सान्थ्रि गाहायनि हिन्जावा बुंदों बियो आंखौ गाज्रि खालामनो थाखाय खायदा लादोंमोन होननानै हादराव बेबादिनो बिखौ मिथिदों आरो कर्टआ बेखौनो रायनानै बिखौहाय जेलाव सोदों आरो बिदिनो बियो दुसि जादों
आं बेखौ सानो बाजेन्द्राबो जोंनिया बिदिनो खोमासो रावबो मिथिया बाजेन्द्रनि केसखौ बाजेन्द्र मिथिगौ बै सिंग्रि मिथिगौ बिनिफ्राय कर्टनि जास्टिसफोर मिथिगौ बे लैथोआ मा दसि ना निर्दसि जेराव बुंनो हाया ओरैबादिसिम दा बे दुसि जाब्लाबो जसेफआ नम्र मानसिखाय धार्मिक मानसिखाय इसोरा बेखौ जेलनिफ्राय बख'नानैहाय फाराव राजानि सिमां बुंखांनायनि गेजेरजोंहाय बियो फारावनि आफाङाव थानाय सिंहासनाव रथनाव गाखोनो मोनफानाय सासे जोहोलाव आरो गथै मिसर देशआ फाराव राजाजोंहाय जसेफनो हगारजाबाय जसेफआ जि बुङो बिनो जागोन एकदम एडमिनिस्ट्रेशन गथै हादर दैदेननायखौनो जसेफनो हगारजोबदों फाराव राजाया बिनिफ्राय जसेफआसो दैदेनदों राजाया सिंहासनल' लादों बियो गुरै धार्मिक मानसिखाय एसे गिदिर मिसर हादरनाव 7 बोसोर आंखाल जानायाव आलो गोजोनैहाय बे हादरनि मानसिफ्रा ओंखाम ओंख्रि जानो गदों इनिखि प्रिथिबिनि खना खनलानिफ्रायबो बिसिनाव माइ गम बायफैदों होननानै बाइबेलाव लिरनाय दं जायफ्रा गुरै बिसोरो बोर होजाग्रा जसेफआ सासे फानजानाय नेहाथ मानसि बेफारिफ्रा लांनानै बिखौ सासे मानसिनो फानजाहैबाय किन्तु बियो नम्र गुरैखाय इसोरा बिखौ फोजौलांबाय थादों जेब्लाबो बिखौ हमथानानै दोननो हायाखै ओमफ्राय जायफ्रा गुरै बिसोरो बोर होजाग्रा बुहुमा बिसोरनिनो जागोन हादर सालायनाय दायथ'ना नम्र मानसिफोरनिफ्रायनो जागोन इसोरा बिसोरनो हगारगोन फाराव राजाया जसेफनो हगारदों दा अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर फै जों नम्रता जानो सोलोङि बाइबेला बुंबाय जायफ्रा गुरै बिसोरो बोर होजाग्रा बोरा जोंनो बिराद गोनां थांनानै थानायाव जायहा बोर जाय न'खराव बोर गैया जायनि जिबनाव बोर गैया माबादि अजन गैयै जिबन सानफ्रोमबो गाबनांनाय सानफ्रोमबो आंखाल सानफ्रोमबो बिब्दिनो किसिम किसिमनि समस्या प्रब्लेम बिनिखायनो जों थांनानै थानायाव इसोरनि बोरा जोबोद गोनां बोरा जों सोरगोआव थाङा नाथाय बोरा जोंखौ गोजोननाय आरो जोङो गासै जिबनाव साक्सेसखौ लाबोयो जोङो सोरगोआव थांथारनो थाखाय जोङो परित्राना गोनां बिनिखायनो फै अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर जोङो नम्रता जानो थाखाय हास्थायनि नम्रताखौ जोङो जानोसो हास्थायनांगोन जों नाजानांगोन जों हमथानांगोन अननायखौ सोलोंनांगोन सैसोनो सोलोंनांगोन आरो फोरबुनियाव गथायनायजों जों गावखौ नम्रता खालामनो थाखाय हास्थायनांगोन जेब्ला जाखायखौ नायो जाखाया दुनायनि थगायसुला मानसि बिनि खुगानिफ्राय बुंनाय बिनि पाप स्वीकार खालामनाया जोंनो मिथिहोयो जिसुआ बिनियाव थांदों जेब्ला बियो गाहाम रादाबखौ मोनबाय जिसुखौ लोगो मोनबाय बिनि जिउनि मेगना गेवबाय गेवनायजों लोगोसे बि माबादि दुथां गोसोनि मानसिमोन एकआव 2 2आव 3 3आव 4 बेबायदि सोलिनानै जाग्रामोन जेब्ला फोरबोखौ लोगो मोनदों बि समनिफ्राय बियो जिसुनि मोखाङावनो गावखौहाय स्वीकार खालामबाय फोरबु आंनि धननि खावसेखौ आङो गैयैफोरनो होनायसै आरो जायफोरखौ आङो सोलिदोंमोन 4 गुन होनायसै 25 थाखाला 100 थाखा होनायसै 100 थाखा सोलिदोंब्ला 400 थाखा होनायसै इसोर जिसु ख्रिस्ट'खौ लोगो मोननायजों लोगोसे थगायसुला मैला गोसोनि मानसि जाखाया गावनि गासै मैलाखौ गारजोबनानै गावनि धोननि खावसेखौ गैयैफोरनो होनानै थगायनाय मानसिफोरनो बियो गासैखौबो होफिननानै बियो मोनसे जिसुनि सिगाङाव धार्मिक खोथा नम्रताखौ दिन्थिनानै जिसुआ इनायनो खुसि जादों बेबो अब्राहामनि फिसा दिनै बे न'खरावबो बासायजानाया जाबाय बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बे नम्रताया जोनोम गथ' फैयो बेबो नङा बे नम्रताखौ जोंबो हास्थायनांगोन जोङो संसाराव दङ नालाय जोंनि गोनांथिफ्रा गोबांथार दङ थाखा फैसानि गोनांथिफोर दङ समस्याफोर दं उसुं खाथियावहाय रायजो जानायनि खोथा दङ अमा दाउ फिसा फिसौ गोबां थांनानै थानायाव बेफोर जोंखौ एकदम बेले बेजे खालामो
बेले बेजे खालामो। बे बेले बेजेफोरनिफ्राय गावखौ हमथानानैहाय सैसोनानैहाय अनसोनायखौ जायगा होनानैहाय जों नम्रता जानो थाखाय हास्थायनांगौ। जेब्ला जों बेखिनिखौहाय जोङो जोंनि थरफनिफ्राय नाजाबाय, जों हाखा मानसिया, अब्ला आफा इसोरासो जोंखौ नम्रता जानो थाखाय जोंनो बोलो होगोन। जेब्ला आफा इसोरनिफ्राय बोलो मोनगोन, अब्ला जोङो जोंनि बोराबनाय, गाज्रि मोननाय, रायखोमानाय, गोखा गोखै, गोसो सिंफ्राव गुबुननि सायाव गाज्रि साननाय, बे गासैबो मैला जोंनिफ्राय गोजान जागोन। एनेखि जोंनि सभाब चरित्रफ्रा सोलायगोन। जाखाया जि दिनाव जिसुखौ लोगो मोनबाय, ओइ दिननो बियो ओरैबायदि मोजाङै सोलायखादों। धन सम्पतिखौ अनाखै बियो, गासैखौबो राननानै होदों आरो होफिनांगौखौनो 4 गुन होदों। जों पौलनि जिबनखौबो नुयो। पौला माबादि मानसिमोन, माबादि ख्रिस्टानफोरखौ थारना होदों, बुख्रुबदों। नाथाय मोनसे समाव ख्रिस्ट'खौ लोगो मोननानै बिनियावबो मानसि बुथारग्रा, जेलाव सोग्रा, ख्रिस्टानफोरखौ थारना होग्रा पौला गावनो बुजालाबायदों। गावनो जेलाव खनथाम जोबजादों। खनथाम सागोरावहाय जिसुनि मुङै प्रसार होदों। ओंखायनो जाहाजानो बायदों। दाखाथि खनले खनले लामायाव लोगो मोनदों। दैयाव खनले खनले गोजावदों। एफाग्राब दुथां मानसिमोन बियो। ख्रिस्टान होनब्लानो जिसुनि उन उन थाबायनाय मानसिफोरखौ बियो ओरैबायदि बुदला बुदलि खालामदों आरो जेलाव सोदों। जुदायारिनि गेदेर गोलावफ्रा बिनो मोजां मान होदोंमोन। जिसुखौ फोथायग्रा मानसिफोरखौहाय बुनायनि, जेलाव सोनायनि, नासयनायनि थाखाय बियो मोजां मोनजादोंमोन। बिराद गाज्रि खामानि मावनो हानाय सासे दुथां जोलावमोन। नाथाय जेब्ला जिसुखौ मोनबाय, बियो नम्रता जादों। बियो बुग्रामोन, गाव बुजालाबायदों। एकदम बुजानांगौ समाव बुजाबाय, होसो जानांगौ समाव होसो जाबाय, जेलाव जोबजाबाय, थेवबो जेबो खालामाखै। दा जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, जायफ्रा गुरै नम्रता बिसोरो बोर होजाग्रा। बुहुमा बिसोरनिनो जागोन, माने बिसोरनो सालायगोन। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर, बे मोनाबिलिनि समाव आङो हाखु दाखुयैब्लाबो आं बे बाथ्राजोंनो बेखौनो थुलुंगा होनो हास्थायदों। जोङो सोरगोआव थांनो थाखाय, गोथार जिउखौ आजावनो थाखाय मस्ट इम्परटेन्ट जों नम्रता जानाया। नम्रता जानायाव सैसोनाय दङ, अनसोनाय दङ आरो गावखौ हमथानाय दङ। बे अनसोनाय, सैसोनाय, गावखौ हमथानाया गोथार जिउनि फिथाइ। गालाथिया 5:22 आरो बे गुरै जानायाबो बे गोथार जिउनि फिथाइ। बेनिखायनो जोङो सोरगोआव थांनो थाखायनो जोङो ख्रिस्ट'खौ आजावनानैहाय जों ख्रिस्टान जाबायब्ला जोङो नम्रता जानो हास्थायनि। जों जोंनि नाजानायजों हानाय नङा। नाथाय जों जेब्ला नम्रता जानो हास्थायो, अब्ला फोरबुआसो जोंनो बोलो होयो। जेब्ला फोरबुनि बोलो मोनबाय, अब्ला जों नम्रता जानो हायो। बेनिखायनो जोंनि न'खरा उन्नति जानो थाखाय बोरनि गोनांथि दङ। जोंनि मण्डलिया उन्नति जानो थाखाय बोरनि गोनांथि दङ। मण्डलिखौ दैदेननो थाखाय जों नम्रता जानांगौनि गोनांथि दङ। नम्रता जायोब्ला इसोरा बोखोथारो। माखासे मानसिफोरनि जिउ जारिमिनखौ बुंबाय आङो। जेरैहाय मसेया सासे थथला मानसिब्लाबो बियो पृथिबिनि गेजेराव बयनिख्रुइ नम्रसिन जानायखाय इसोरा बिखौ सायख'दों। बिनि गेजेरजों 6,03,000 मानसिफोरखौ इसोरा मिसरनिफ्राय बख'नानै लाबोदों। आरो नम्रता जिउ खुंनायखाय जसेफआ फाराव राजानियाव सासे फानहरजानाय मानसियानो मिसर हादरखौ सालायनो थाखाय एखथियार मोनदों। बेनिखायनो जों बे एखथियारखौ नाजावनो थाखाय जोङो नम्रता जानांगोन। मण्डलिखौ जों गोजौआव दिखांनो थाखाय, गोख्रोङै बोखोनो थाखाय जों साफ्रोमबो दैदेनगिरिल' नङा, जों साफ्रोमबो इसोर सिबियारिफ्रा नम्रता जानाया जोबोद गोनांथार। बेनिखायनो बे मोनाबिलि समाव आं बेखिनिखौनो बुंनानै थुलुंगा होनानै दोननो हास्थायबाय। जोङो नम्रता जानाया बियो गोथार जिउनि फिथाइ। नम्रताजों लोगोसे अनसोनाय आरो सैसोनाय आरो गावखौ हमथानाया थादेरनो। आरो बे मोनथामा थाबायला जिबनावहाय नम्रताया जोंनिफ्राय बेरखाङो। जेब्ला जों नम्रता जाबाय, अब्ला जोङो इसोरा एखथियार होदों हारिखौ दैदेननो, समाजखौ दैदेननो, गिर्जाखौ दैदेननो। आरो जोङो बोर गोनां जागोन। बेनिखायनो खोनासंग्रा साफ्रोमखौ इसोरा गेदेर बोर होथोंसै। बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय।